लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एस दैमारि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। नै जालायबाय लोखि सारा उदैया जाखांबाय नालाय डिस्टार्बसै खारनांसिगोन ना दानाबा महा जारला जाबाय। अ लोगोफोर र' एसे गारना फैग्रोनां गोजामखौ गोदान सोबाय नालाय गोजामाथ' गारखानांसिगोन उफाय गैला। बिनिखायनो र' एसे थांना फैना टें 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 तेरे तेरे टें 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 ये लिया बाल्टिंग जाएगा लिटिंग पानी लिया है हो गया। अब जाएगा टूटा फूटा लिटरिंग से नहीं जंगा बोसा खाली रागा लो जंगे ओ देख हमारा टूटा फूटा लिटरिंग जाएगा। गोजामखौ गारखांबाय लोगोफोर दा थांगोन कार गामियाव नायलांबाय थादो बिदिब्ला दासो शान्ति मोनदों। ओइ बिमाया जोंना थोरसि सुगासिनो दं। जाखाबाय नोंना गस्ला लायाखै दा माबा नों गानस्लायनो स' लोगोफोरजों दा थांगोन आदैमोनहानाव आलासिबो जागोन लोगोसे बनबो सिननांगौनो नोंथांमोना नुनो मोनगोन। आं दा गस्ला मोनसे लागोन गोजाम ओमफ्राय हाफ पेन्ट लागोन लादोब्रा गस्लाखौ सोलायनोसै मायाव लानो बेगा बेगबो गैया नै गोमो गस्लाखौ आरो बडियाथ' गैया गांगु बडि हारा कल्थं माने बेनिखायनो गामियाव आंखौ खांखाल होननानै बुङो। गासिबो उन्दैनिफ्राय गिदिरसिम खांखाल गाबज्रियो मोदोम गैयिखायनो जायोलै आंना गांगु बडिबाबो जिउ थाब्लानो जायो नङा होनबा लोगोफोर। स' जाबाय गस्लाखौ लानोसै आं नै बिदानिबो जोंहा गेदेरनिबो लाबाय मायाव सोगोन दा सोनायानोथ' जारलासोलै जेरैबो बेग लाबोदोब्रा ओमफ्राय प्लास्टिक लाबो बेग गैयानो न'आव फाग्लासो जादों सोनोसै नै गस्ला लाबोखानायमोन गोदानयाव बे प्लास्टिकआवनो लानोसै दा गाननांगोन ना बन सिननायाव गोदान गाननानैथ' खामानि मावनो हाया नालाय बेनिखायनो लाखाबाय दा ओंखारलांसै लोगोफोर कार गामियाव थांगोनसै आरो दा आदैमोनहानाव र' बिदि नङालै फाग्ला बिदिनो जायो नामा बिदिबा आं थांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा ओंखारनोसै नै न'आबो माबा सान माबा माबि हाबजोबथारो सोरां स्रां स्रांनि बेराफोरा अबस्था गैया माने फिसा जाहैबाय नालाय थांसै दरजा मारिनोसै आं दरजायाबो नै मालायना काटनि जायोबा आंना दारहामैसो थांसै फैद' माबाफोर बावगाराखैथ' माइबो बरनदों फोराननो सिथ्लायाव नै बाइकआबो गोजाम दाम जेमथेम थिंखियाबो लिकबावसो लोगोफोर इमसिल सिथाबलायनाय नै जोंहा गेदेरा एसे हाइ बुंदोब्रा होनदोब्रा लाजिनो जोंहा गेदेरा हाइ होनोबो ओंखारबाय लोगोफोर न'निफ्राय थांसिगोन दा कार गामियाव नायलांबाय थादो नै लामाया मोसौआबो
होथेबावोसोलै आदैनो फन हराखै माथो हरलाय मबाइला हा हरदोब्रा मबाइल आदैनो फन हरनानै सोंहरनोसै थांगासिनो दं होनना बुंहरनोसां वaiting 69 minutes दाबो सारा मोनबाय नै बे समाव आं आदैनो फन खालामदोंमोन नाथाय रायज्लायनो मोनाखिसै सुइच अफमोन आदैना मबाइला कारेन्ट गैयामोननो गामियावनि थाखायनो मबाइला चार्ज गैयामोननो थेवब्लाबो मादैनो हरनानै बुंहरनो मोनदों मादैनो खोन्थाहरबाय आङो थांगासिनो दं होननानै बिजालाय मानो फैखो दाउसो दाउ गिदिं बैयाव लादो लेस ला लेससो जायो इयाव नङालै बे खनायावथु फट'शट आंनाव गैया बिनानावफोरनो मेथाइ लानो नागिरदों gimana les lo sarita ah hah gimana sih carry bag tuh roket kulinan bravo berat ya lai bang kan dah sejumlah dong karmat mangkri mangkri Sonia ini leh is Lana mana ini? Us. मोनफैबाय जोङो दा जिरायनोसै एसे दसे सम ओमफ्राय बन दानना बन सिनबाय थानोसै जिरायनानै एसे बेयो जाबाय आबौ आरो बैयो जाबाय आबै सन्दिया मेथाइ जाया आयु लाजिबाय फैलाय मेथाइ लाबोदों लेस नोंनो लांफैद' जाया आयु फैद' बेखायनो आया जाया माथो आबौ नावसो खाखुमाबायसो मा गैया जारुवालाय माबो थांखो Bulan buyabı. Buyabı ada mana ni no? Mon bongkung dan sih sejarah dengan. Kalau sudah bon dan sih, nah terus kau kan kenal apa sih? Nah, kau jalan yang kiri nah, jalan, terus kan selain sih, kos selain sih. Apa ya? Ganggu budi kena aja. Iya. Buslinya bah bos mati.
आदा गोदाथारलै मानसियानो गैथारा अबस्था ओंखामखौनो इसेल' जायो खामानि गैया फेफा फायनायखाय जायोलै आंहा गस्ला गानबासो सिनाया दा अबे खाख्रेब अबे खुख्रेब दाना मारै गानस्लाय उन्दैनिफ्रायनो एफा लंथं लंथं दुगैबोबाय दिनै सानसे गांबा लंथं जानो हाया नामा दंखायोलै हाबफेन लोगोफोर मा सानदों नोंसोरलाय जाखाबाय रेडि सोनानै दोनथ'फिननोसै बेखौ स' लोगोफोर नायलांबाय थादों आं बन दानहैनोसै आदै आदै देनां आंनि हाबायाव गारि गंसेसो हराबा जारला जागोन बेलाय बना आंनि हाबायाव एक गारिसो हरनांगोन नोङो नङाबा खावना लांफैगोन माबे ओइ आं हाफैनांगौबा माथो साफा हाफायजोबखागोन आङो मोनसेबो दोननाय नङा फांसेबो नै रुहाया सिखा जायालै आबौ ओरैनोसो होनदां दाना हाबा जायो नामा हा संख्रिया बारायनायनि थाब थाब लानाय बांगालफ्रा नाबा जाहोनो हानाय नङाना जायोलै संख्रिया खमानो मोजां खरसा खम जायो हा मालाय बर'फोरना सानै हिनजाव लाबानो दानि मिथिं जागोन दुम दुम दाम दाम बुजानायसो जागोन माथो बेनिखायनो संख्रिया खम ओमफ्राय लोमजानाया मोजां जाथ'नानै दं लोमजानाया नोंना मोजां जाथ'नानै दं बेसेबां गोलाव बानायनोब्रा आन्दाज सानदों एसे गयो खोमा जासिगोन oi दानस'नांगौमोन खोमा दावसो गारबाय आयाव आयाव
स' दा जाथ'बाय बन सिननाया माने साहा लोंनो नागिरदों ओमफ्राय लोंग्रोनोसै आरो एसे दंबावो सिननो थाखाय बिदिब्ला साहा लोंनोसै दसे जिरायनोसै ओमफ्राय एसेल'खासै एसे सिनजोबनानै ओंखाम जानानै न'आव थांफिनसै आरोखि दा नोंथांमोना नायलांबाय थादो बनखौ सिनलायनोसै गय जाना लाग्रोनां एन्जर सिखा बायदिसो बाय अमा फिसायाहाय अमा फिसा बायदों अमा फिसा बायनायखौथ' खिथादोंना खोनायाखिसै साराय 4,000 बाबारे 5,000 थाबावसो गांथें बै जहला बे आनैया होफैग्रोबाय बेनो होबाय थाफैयो आरो ओमफ्राय हायनुरिनि माब्रैबा जालायबाय बेहा गाव होफैदों नालाय लांफिनबाय बियो बैसागुनाथ' सौखाजोब्बाय मावनो नांगोन आरो माइब्रा बानायदों फैनांगौ आयाव दा सिनखांबाय बनखौ नै एबार दुगैनानै ओंखाम जानानै थांफिनसै न' फारसेहालागै लोगोफोर दा आं दुगैखांबाय दा ओंखाम जाहैनोसै बिदिब्ला थांबाय बोरो माइब्रायालाय गोदै दंखायो आं न'खायसो दांथ'वासै देनां लोंदो बैखौ बैसागु बाब मोदानलायदों लानांगोन आं बेखौ बिदि सोनायानो मोनथाम मोनब्रैसो दंमोन आरो एफा गिदिर बाल्थिं अनला ना मा बिलाय अनला नङा आलुजों माबाजों आरो बेलाहि ओमफ्राय दाखालि दा दिना गोरान बायनायखौ होदां थावथ्राना सिंगि गोजायानो गोदैथार नङा गोदैथार बैसागुखौ लोंखावनोसै माइब्रानै एडभान्स बैसागुनि गोदैथारलै बेखौनो गोदै होनबाय गोदै नङा होनसो मोनो जोङो बिदिखौ आं बारा गोदैल'खौबो लोंबाय दे माइदिसखौ सुखुवाखै मा लोंखोन्दा दंनो माइब्राखौ सुखुवाखै नोंखौ थारमाने खाजारे सुखुवा मोनबाय फैया ओंखामजों जुमायजों फैया आं बिदिनो गाज्रि जायो आं बाथारनाय जाखांबाय आङो ओंखाम ओमफ्राय दसे जिरायनानै थांनोसै न' फारसे बैसागु बायनानै बे दंहैयो जोंनो लोगोफोर आं दा न' फारसे थांनो ओंखारनाय जाबाय गाननाय जोमनायथ' नङा गानखांबाय आरोखि ओमफ्राय दा थांसिगोन न' फारसे ओमफ्राय बेजोंनो लोगोसे जोंना बिसोर गामि खाथियावनो आरोखि बिसोर गामि खाथियावनो बै खालायगाव होनो आरो बिसिना जायखिजाया 1 नं ना बेसेबां आरोना बिसिना 2 नं दा जों मादैमोननाव आदैमोननाव फैनाय बे गामिया 2 नं खालायगाव होनो ओमफ्राय जों दा 1 नङाव थांगोन बे 1 नङाव माने आमाइ दं माने खाथियानो आरोखि ओमफ्राय थांसै दहाय माने लामायाव लोगो मोनदोंमोन ओमफ्राय बुंदों आरोखि आमाया दा दसे हाबलां होनदों आरोखि ओमफ्राय हाबलाङाबोथ' गाज्रि मोनगोन ना गावनि न'आवसो आमाइ माने आइनि बिदा आरोखि ओमफ्राय दा हाबलांसै दसे सम एसे माबाफोर खोथा रायलायलांसै मोजां गाज्रि बिदिनो ना गावनि आमाइजोंलाय ओमफ्राय न' सिङावसो दं आं दा ओमफ्राय केमेराया मारा लाइट गैयिनि थाखाय फकास खालामनो हायाखै खम दामि मबाइल जाहैबाय नालाय थेवब्लाबो आरोना ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय थांसै दे लालांसै बेखौबो
थांसै जादामोन एसे ससे दोनसैहाय फैर' जि जारलाखानोसै ओंखाम जामानि मानो जारला उदै बुंबानो जायो साबियानो बेयावसो थांनोसै दा थांनो ओंखारबाय गुदुं जाथारबाय गारिया बिराद खुलिहैनो मा बेसाद माइब्रा जुमाय लांफानोसै बथल गंसे न'आव बावगारदोंमोन आरोखि नांलायलाबो गंसे मानो बैसागुआवसो दोननो नागिरलाय बेखौ सिनि सोदोंलायनानैसो नुबानो लोंजोबखागोन दा बेखौ लामायाव बेखायना बिदैथारसो बेरफुवा दै होनाय नङा होनाय नङा बावथारबायबो गोसोआव गैया बिदिनो जायो थांगौ थांसै सन्धिया बैसागुआव फैगोन दे दै बैसागुआव फैगोन दे बैसागुआव थांसै gua itu anh ơi cùng ra kìa đấy đưa bông nữa tôi đi nào cả 그야 왜 당첨돼? hả? đất để quay mày thay lào đang nọ nọ सेंग्रा देनायखौ लाजिदोंना फैद' बाबायालाय बाबाया हा लिसुआ बिबार बाराखै आइनि मा लामबोबाय मा भिडिअ लालाबाय नों नुदों ए नै मामा गिदिरबो फैदों फैलाय मामा गिदिरबो गैया लं थं थं सादों फेन गान्द' जाबाय दसे रायलायबाय आब'मोनजों फंबायमोनजों ओमफ्राय दा न'सिम थांनोसै नामा बैसागुआव फैफिनगोन दे मोजां दोनखा जुमायफोरा एफा थादे आरो थां बैसागुआव थां मिथिबाय सुइद' थारिख दिनाब्रा जाम्बा थां माथां न' सिङाव थाबाय थानानै मा जानो बिदिजोंलाय एसे बेरायनांगौरा थांबाय थानोसै लोगोफोर मासि गिदिर जाखो मोननै जाबाय जुमाया थांलाय थांसैलाय थांलायनोसैलाय न'आव हो गाड़ी फाइनालि लोगोफोरनि मोनफैबाय दुथा फुथा न' आं सानो बे जोनोमाव हिनजावखौनो मोननाय नंला खोमा लोगोफोर मानो होनोब्ला न'आनो गैजा रोङा माबा दाउ गन्द्रा बादि बायला जिला माबा ओरैबो माबा सान नुहुरो हरैबो ब्लां ब्लुं माबा नुहुरो बालन्दा नङा रामोन्दा खाफाल मोनदा जानानै थासिगोन बादि मोनदों आं जोनोम मोनसेयाव आरोखि ओमफ्राय मा होनो
माइब्रानि सदा लासैनो ओरै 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 खर'खौ सोमावगासिनो दं आं बेखौ। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ बानायनाया एसेनोसै। थाबैनो आंनि नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना आंखौ लोगो मोनफिनगोन। स' नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ दैमारि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, भिडिअखौ मोजां नांदोंबा शेयार खालामना होब्लानो जाबाय नोंसोर गाव गावनि लोगोफोरनो। स' अके बाय बाय लोगोफोर, बाय बाय दै।